बिटिआर आरो BKWC आव खुंथायनि गेजेरजों बर' हारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव केके बरुवा हिनजावसा गोजौ फरायसालियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' दैदेनगिरिनि जखनथाय सावरायमेलखौ एबसुनि आगुनि बिबानगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि बारग' VLT बारग' NDFB बारग' भलन्टियार फर्स आथिखालनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो सानसुमैफोरखौ लानानै दिनै बिटिआर आरो BKWC आव खुंथायनि गेजेरजों बर' हारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानायनि मोनसे सावरायमेल हाबाफारि। जोङो गासै बिटिआरनि गुबुन गुबुन साब डिभिजनाव जिल्ला लेभेल आरो साब डिभिजन लेभेलाव बर'नि जायफोर बारग' दैदेनगिरिफोर दंमोन, एबसुनि बारग' दैदेनगिरि, एक्स भलन्टियार्स, थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, एक्स BLT, एक्स NDFB, जायफोरा गोलाव सम माहारिनि जि रिभलिउसनारि मोनसे स्पिरिटखौ लानानै हारि थामोनथा रैखाथि आरो आलादा रायजो बड'लेण्ड बिनि थाखाय सोमावसारबोबाय। बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि आरो मास्टारेस दानायनि जि मोनसे थांखि बेखौ होसोनानै दिनैबो गोथाङै हारिनि थामोनथा रैखाथि, माहारि बर' माहारिबाद, लोगोसे हारिनि फारसे गावनि जि कमिटमेन्ट बेखौ गोथौ आरो स्ट्रं फोथायनायजों हाबा मावगासिनो दङ। आरो बिथांमोना आथिखालनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां माखासे बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय हांखुर जानानै दङमोन आरो गोबां माखासे जोंनो सुबुरुन होनो थाखाय बिथांमोना नेनानै दङमोन आरो माखासे बाथ्राफोरखौ कुइसन सोंनो होननानैबो बिथांमोना नेनानै दङ। बे बाथ्राफोरखौ जोङो मोनदांनानै थांनाय 1 दाननिफ्राय जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन साब डिभिजनाव बे लिडारशिप कनक्लेभ, बिथांमोनानो जोंनि लिगेसि, बिथांमोनानो जोंनि दैदेनगिरि, दिनैबो दैदेनगिरि। एबसुआ आफाद हिसाबै जातिनि थाखाय, हारि थांना थानायनि थाखाय, हारिनि मोनफ्रोमबो दिगाव जोङो वाचडग हिसाबै, नोजोर होगिरि हिसाबै खैफोद आफोदनि समाव जोङो दाबो नेनानै दङ, बेंनानै दङ आरो जोथोन लागासिनो दङ। किन्तु आरोबाव मा सावरायबाय, बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनफ्रोमबो दफाखौ दासिम मा जानानै दङ जोङो फिट फोरमायदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव भारत सरकार, आसाम सरकारनि कमिटमेन्टआ 2024मोन टाइम लाइना, आरो 2024नि एप्रिल दाननि सिगां जोंनि दाबि आरो खावलायनाया जाबाय भारत आरो आसाम सरकारा मदि आरो अमित शाह, हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनवाल बिथांमोननि जि कमिटमेन्ट जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ। बर' हारिनि जि एसपिरेसन, हारि मोनसेनि जि नेसनेल एसपिरेसन दं, जि गांनाय उखैनाय, बियो सुफुंजानांगौ आरो बेखौ मावफुंनायनि उनाव गेरेमसा हारि दानाय, मास्टारेस आरो आल्टिमेट थांखिसिम जों आवगायलांनांगोन। दा बेखायनो जोङो गामि सोसननायनि बेलायाव जिखौ 93नि एकर्डआव मावफुंनो हायाखैमोन गोबां नाजानायनि गेजेरजोंबाबो, 2003नि एकर्डआव जि खामानिखौ जों सम्भब खालामनो हायाखैमोन, 2020नि एकर्डआव सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरसिम जेराव 534 मार्टियार जादों, मासाकार जादों, 1.5 लाख मानसिया अरुणाचलाव थाहैनो गोनां जादोंमोन। बे जि दफा 3.1 बिनि गेजेरजों गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो दङ। 41आ सोबाय आरो गोबां सोबावनांगोन। जोंनि टारगेटआ सेटेलाइट नङा, जोंनि टारगेटआ जाबाय कन्टिगुवास आरो 60टा समस्ति डिलिमिटेसननि गेजेरजों जोङो बिटिआर काउन्सिलखौ एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ मजबुत खालामनांगोन, समस्ति बांहोनांगोन, 8टा डिपार्टमेन्ट एडिसनेल जि मोनदों बेखौ सोसननांगोन आरो लोगोसेनो डाइरेक्ट फाइनान्सनि जि आर्टिकेल 280 दङ बेखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन। दा बेखायनो कार्बि आंलंनि एसटि हिलआ 17 बोसोर थांनाय सरकाराव आद्रा जानानै थाबाय, दिनैसिम 20 बोसोर जाबाय, बेखौ जोङो मावफुंनांगोन। बे एकर्ड मेटारखौ लानानै गोबां नेगेटिभ, गोबां प्रपागान्डा, नेगेटिभिजम सोनाय जादों। सोरबा बुंदों सेटेलाइटआव मा जानो काउन्सिला, सोरबा बुंदों एकर्डखौ सावनांगौ। बेबायदि नेगेटिभ प्रपागान्डाजों हारि मोनसेनि थांना थानाया मालाबाबो आबुं जाया। नेगेटिभ सिन्तानि मानसिफोरा पजिटिभ मोनसे ट्रान्सफर्मेसन जानांगौ, खारन नेगेटिभ होननाय कुनु बाथ्रा गैया। मोनसे एकर्डआ हारि मोनसेनि दलिल,
आरो बे दलिलखौ मावफुङोब्ला हारिया लुबैनाय गासैबो बिथिङा माने समाधान जागोन। दा बेखायनो जोंनि गेजेराव जिखिनि क्रिटिसिजम प्रपागान्डा पलिटिकेल मोनसे एकदम माने जि कुचकावाज माने सोरनिबा सायाव टारगेट खालामनाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ आफादखौ टारगेट खालामनाय बेफोरो हारिखौ धंस' खालामगोन। बेखायनो साफ्रोमबो जायफोरो माने गुसु मेलेमनि सुबुं जायफोरो गुबै मेलेमजिबि बिथांमोना नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ खोथा मालाबा बुङा। जायफोरा थौले जायफोरा गोथौयै साना जायफोरा गावनि हिडेन एजेन्डा थायो पार्सनेल एजेन्डा थायो राजनितिक क्षमतानि थाखाय जायफोरा एजेन्डा थायो बिसोरो हारिखौ सेरखाय बेरखाय गावस्रा गावस्रि खालामनानै लाबालाब खालामनायनि मोनसे मोन्थोरजों खामानि मावबाय थानायखौसो जों नुदों। दा बेखायनो गासैखौबो बाद होनानै सान्थि आरो इउनिटिनि सार्थआव बयबो खामानि मावनांगौ। आरो दिनै आर्मस फर्सेस स्पेशल पावार एक्ट आफस्पाया गैलिया, इउनिफाइड कमान्ड गैलिया, आर्मि अपारेशन गैलिया, गुलि बारुदनि थासारि गैलिया। बै समाव माने नोङो एनडिएफबि, बिएलटि, एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारियाव जि मोनसे गावजों गाव फ्रेट्रिसाइडेल किलिं जाबाय बे थासारिया दिनै गैलिया। दिनै जों बयबो रियेलाइजेसन जाबाय, बयबो उपलब्धि खालामबाय। आरो बिनि अनगायैबो जे जोंखौ टारगेट खालामनानै पुलिस आर्मिनि अपारेशनाव जोंखौ गावथारबाय, एनकाउन्टार खालामबाय, बे थासारिया दिनै जोब्बाय। दा बेखायनो सान्थि परिबेसा दिनै नंगुबै महराव दिनै जिखौ जोङो लुबैदोंमोन बेखौ जोङो लाबोनो हाबाय। दा फाइनेलि बर' हारियाव इउनिटिनि स्ल'गाना गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों। मालाबा नेसनेल कनभेनसन, मालाबा 54 बर' अर्गेनाइजेसना ज' जादोंनो। दा बेखायनो जों जेराव थाया मानो जातिनि इस्युआव जातीय कजआव जोङो ज' जानानै खोथा बाथ्रा बुंनाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बुंनाय। आं खावलायगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2020नि 27 जानुवारिनि सुक्तियाव सरकारनि उइटनेस हिसाबै बिथाङाबो बे सुक्तिनि दलिलाव सहि खालामदों। सर्बानन्द सन'वाला सहि खालामदों, हिमन्त बिश्व शर्माया खालामदों आरो भारतनि नखर मन्त्रि बिथाङाबो बेयाव माने एकमत माने बे सुक्तिखौ माने सहि खालामदों। दा बेखायनो आं खावलायो जे एबसु एनडिएफबिनिफ्राय प्रमद बर'निफ्राय जागायनानै रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी जिखिनि मानसिया सुक्ति खालामबाय सरकारनि काउन्सिलनि जानानै, स्टेटनि जानानै, सेन्टारनि जानानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि मोनसे पलिटिकेल कुचकावाजआ माने बांसिन प्रायरिटि मोन्दों, बेबायदि एखे प्रायरिटियाव एखे एजेन्डायाव बिटिआर सान्थि सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खोथाखौ बुंनांगौ बयबो। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय लेंगुवेजनि जि फरायसालिफोर दं बेफोरखौ जोंनि लुबैनाय आरो जोंनि क्लियार काट अबजेक्टिभा बर' मिडियाम, बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ। बर' मिडियाम स्कुलाव टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ, सिंगल टिचार, जिर' टिचार स्कुल थानो मोना आरो एक्सेस टिचारफोरखौ रेसनेलाइजेसन खालामनांगौ। बर' मिडियामनि मार्जारखौ बन्द खालामनांगौ। बे खेथ्रआव सरकारा गनायनानै लाबाय, दा बन्द जानानै दङ। थेवबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बर' मिडियाम बुथारनायनि थाखाय दिनै बिभिन्न लेयाराव सरकारि प्रक्रिया सोलिगासिनो दङ। बेखायनो जों आसाम सरकारखौ जोङो थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्राय गेजेर गेजेर जोङो हुमखि बा वार्निंबो होनाय जाबाय। दा दिनैनि समाव जि मडेल स्कुलनि कनसेप्ट, बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननांगौ होनना बुंदों, खिन्थु गुबुन गुबुन लेभेलाव इंराजि मिडियामनि मडेल स्कुल गायसननानै थाखानाय बर' मिडियामनि हाइ स्कुल हायार सेकेन्डारिनि केम्पासावनो गायसननानै गोदान टिचार थिसनाबासिनो गोजाम टिचारखौनो गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय माने बिथांमोनखौ एटाचमेन्टआव लाबोनानै दिनै फोरोंहोनानै इंराजि मिडियाम स्कुल गायसननायनि उनाव बर' मिडियाम स्कुलाव स्टुडेन्ट खमायलांनाय आरो गोदानै खुलिनाय इंराजि मिडियाम स्कुलाबो मोजाङै रानजायै टिचार्सनि आंखालाव आरो बेयाव माने प्रिन्सिपाल बा हेडमास्टारबो एपइन्टमेन्ट गैया। फारसेथिं थाखानाय स्कुलखौबो दुरबल खालामनानै दिनै जोंनि बे परिबेसखौ गाज्रि खालामनो थाखाय थासारिखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जों खावलायदों जे लकेल, आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव साहित्य सभानि प्राइमारि आरो जिल्ला लेभेलाव सावरायनानै जेराव प्रायरिटि दङ आरबान एरियायाव गायसनथों। जों इंराजि मिडियामनि बिर'धि नङा, खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे थाखानाय केम्पासाव नङा, जेराव भेन्सार बर' मिडियाम स्कुल दङ, सरकारि बर' मिडियाम स्कुल दङ, बे जायगायाव नङा। दा बेखाय बे बाथ्राखौ पलिसिखौ, नितिखौ सरकारा सोलायनांगौ आरो सोलायाबा बे लकेल लेभेलाव बेखौ बन्द खालामनाय जागोन।